Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय जस्ट आं सिखारनानै जनानै दङ स दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथांमोना नायनानै लादो स गाइस दिनै व्लगखौहाय एकदम सोरांनायनिफ्राय सिखारनायनिफ्रायनो आङो बानायनोसै आरोना स दासो आं सिखारखांबाय मोखां सुखांबाय मोखां सुनानै आं दाबो मेकआप फोनाखै जस्ट लिप बाम फोनदोंमोन आंनो रेड नांनानै दोङो ओमफ्राय जेबो फोनाखैमोन मयस्चराइजार आरो लिप बाम ओमफ्राय दायो आङो मा खालामगोन आंहा दिनैयो शुट खालामनांगौ दङ आरोना स आङो दिनै सानसेखौ मा खालामो मा मायो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन आरो लोगोसे स गाइस नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे गोनांथार बाथ्रा खोन्थानो होननानै फैदों बेनो जाहैबाय नोंथांमोना गोबाङानो आंखौ सोङो जे आङो मा इउज खालामो आं मा फोनो मोखाङावहाय आरो नोंथांमोना बेखौबो मिथिखागौ जे आं डेइलि मेकआप फोनो बा जाखिनि मेकआपआवहाय नांगौ जानाय प्रडाक्ट्सफोर दङ बेफोरावहाय बांसिनानो केमिकेलफोर थायो स बे केमिकेला जोंनि स्किनखौहाय बिराद गाज्रि खालामो नोंथांमोनाबो मिथिखायो स बेफोरनिफ्राय जों बारग'नो थाखाय बा बेफोर केमिकेला जुदि जोंनि स्किनावहाय नांनानै जोंना स्टर जानो हागौ पिम्पल्स एक्नि अपेन पोर्स बा जाखिनि स्किननि माने प्रब्लेमफोर पिगमेन्टेशन बेफोरबायदि गोबां प्रब्लेम्सफोर जानो हागौ स बेफोरावहाय जुदि सोरबा सासेया माबा मोनसे प्रडाक्ट इउज खालामनानै जुदि मोजां मोनदोंब्ला खिन्थु बे प्रडाक्टसानो जे आंनावबो मोजां जागोन बा आंनि स्किननि प्रब्लेम्सफोरखौबो जे बै प्रडाक्टआनो मोजां खालामना होगोन बेबायदि जानो हाया मानो होननानै बुङोब्ला बयनिबो स्किन टाइप्सआ आलदा आलदा स बेफोर प्रब्लेमफोरनि थाखाय मोनसे सल्युशन दङ बेनो जाहैबाय मोनसे एप जायनि मुङानो जादों क्युरस्किन एप स बेयावहाय नोंथांमोना गावनो गावनि प्रब्लेमफोरखौहाय डार्माटोलजिस्ट आरो लोगोसे स्किन स्पेसियालिस्टनियावहाय खोन्थानो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना कलावबो बा मेसेजावबो रायलायनो हागोन बिथांमोना नोंथांनि प्रब्लेमखौ बा नोंथांनि स्किनखौहाय विदाउट मेकआप स्केन खालामनानैहाय नोंथांनि स्किनावहाय मा प्रब्लेमफोर दङ बेफोरखौ नायनानै नोंथांमोननि थाखाय माखासे प्रडाक्ट्सफोरखौहाय कास्टमाइज खालामनानै हरगोन जायखौ इउज खालामबानो नोंथांमोना बिराद बेफोर प्रब्लेमनिफ्राय नोंथांमोना बारग'नो हागोन आरो दा स आंबो बेबायदिनो खालामदोंमोन स फैदो दानिया आं नोंथांमोननो दिन्थिनि जे आङो माबोरैहाय रायलायहरदोंमोन स गाइस फार्स्टआवनो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय लिंक होनाय जे थागोन ना बेखौहाय क्लिक खालामनानै नायोब्ला नोंथांमोना मोनखागोन क्युरस्किननि एपखौहाय नोंथांमोना प्ले स्ट'रावबो मोननो हागोन आरो लोगोसे एप स्ट'रावबो मोननो हागोन स फार्स्टआवनो बेखौहाय साइन इन खालामनांगौ मबाइल नाम्बारखौ होनानैहाय मबाइल नाम्बारखौ होदो ओमफ्राय भेरिफिकेसन कड फैगोन नै आंनाबो फैबाय आं नोंथांमोना निउलि भेरिफिकेसन कड फैनाय नाम्बारजोंहाय खालामनानै होदों ओमफ्राय बेयावहाय नामखौ होदो चुज योर जेन्डार ओमफ्राय हिन्जावसानिबा हिन्जावसानि हौवासानिबा हौवासानि स आङो होबाय ओमफ्राय इयावहाय एजखौ सोंबाय नालाय ओमफ्राय एजखौ होबाय ओमफ्राय नोंथाङा फेसनि माने सल्युसन नांगौ ना हेयारनि प्रब्लेम जादों बेनिखौ होनांसिगौ आरोना स आङो फेसनिखौ होबाय ओमफ्राय आं बेयावहाय होबाय बेटार एन्ड हेल्दियर स्किन स आंनाथ' प्रब्लेम गैया नालाय जास्ट हेल्दि स्किननि थाखाय आङो होबाय आरोना नेक्स्टखौ थुबाय ओमफ्राय बेनि उनावहाय डार्माट'लजिस्टजोंहाय नोंथांमोना डाइरेक्टलि रायलायनो हागोन आरोना चेटिं खालामनो हागोन माने मा प्रब्लेम जादों बेवहाय सोंबाय थागोन दे नोंथांमोना माने मा बुंगोन मा थागोन इदि साननो नाङा बेवहाय अपसन फैखायो आरोना मा जादों बा मानि प्रब्लेम गैयाबा गैया दंबा दं बिदि स नोंथांमोना अपसन फैनायखौ होलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय नै फट' लानाय जागोन आरोना दायो विदाउट मेकआपसो हरनांगोन जेबो देलायनाङा आरोना स नै आं दायो फट'खौहाय हरबाय आंनिखौहाय ओमफ्राय आंना मा प्रब्लेम्स दङ नै ओंखारबाय आंना दा आङो विदाउट हरदोंमोन नालाय विदाउट मेकआप ओमफ्राय मा प्रब्लेम ओंखारो बेखौ डाइरेक्ट नुजाथि फैयो आरो माने साइडनिफ्रायबो लागोन आरोना ओमफ्राय नै आंना मा प्रब्लेम नुजायो स बेफोर प्रब्लेमखौ नायनासो बिथांमोना बे प्रडाक्ट्सफोरखौहाय कास्टमाइज खालामनानै हरो बिदि नङा जे आंनो जायखौ हरदों बेखौ नोंथांमोननोबो हरगोन बिदि नङा आरोना
ओमफ्राय नै फट'खौ स्केन खालामखांनायनि उनाव प्रब्लेमसफोर मोनखांनायनि उनावबो बिथांमोना माबा माबि कुइसनफोर सोङो ओमफ्राय बेनि सोंनायनि उनावसो नै मेन प्रब्लेमा नुजाबोयो आरोना मेन कनसार्नानो जाहैबाय डार्क स्पट्सफोर आंना बेखिनियानो आरोना प्रब्लेमा बेवहाय गावबा गावनिया गावबा गाव ओंखारगोन आरोना नै डार्माटलजिस्ट बिदि स्किन स्पेसियलिस्टफोर दंखायो आरोना ओमफ्राय नै मानसिफ्रा बेसे फट' खेबै खेबै हरो बिदि आरो ओमफ्राय नोंथांमोना जा फट' खेबनानै हरगोन बियो शेयार जानाय नङा आरोना बे सिकिउरलि माने बिदि थागोन ओमफ्राय बेयावहाय मा बिथांमोना जोंनि थाखाय किटखौ कास्टमाइज खालामगोन बेखौ नै नुजाफैबाय स' बेखौहाय नोंथांमोना अर्डारावहाय अपसनावहाय थुनानै नोंथांनि लकेसनखौ होनानै होदो एड्रेसखौ होबानो नोंथांमोननि एड्रेसाव थांगोन आरोना नोंथांमोना पेमेन्टखौ खालामना होबानो जाबाय स' नै बेनो जादों क्युरस्किन मेन प्रब्लेमा नुजाबोयो आरोना मेन कनसार्नानो जाहैबाय डार्क स्पट्सफोर आंना बेखिनियानो आरोना प्रब्लेमा बेवहाय गावबा गावनिया गावबा गाव ओंखारगोन आरोना नै डार्माटलजिस्ट बिदि स्किन स्पेसियलिस्टफोर दंखायो आरोना ओमफ्राय नै मानसिफ्रा बेसे फट' खेबै खेबै हरो बिदि आरो ओमफ्राय नोंथांमोना जा फट' खेबनानै हरगोन बियो शेयार जानाय नङा आरोना बे सिकिउरलि माने बिदि थागोन ओमफ्राय बेयावहाय मा बिथांमोना जोंनि थाखाय किटखौ कास्टमाइज खालामगोन बेखौ नै नुजाफैबाय स' बेखौहाय नोंथांमोना अर्डारावहाय अपसनावहाय थुनानै नोंथांनि लकेसनखौ होनानै होदो एड्रेसखौ होबानो नोंथांमोननि एड्रेसाव थांगोन आरोना नोंथांमोना पेमेन्टखौ खालामना होबानो जाबाय स' नै बेनो जादों क्युरस्किननि किट बेयावहाय आंनो आंनि फेसनि हिसाबावहाय बिथांमोना बेखौ कास्टमाइज खालामनानै हरदों आरोना फेस वास ओमफ्राय मयस्चाराइजार क्रिम ओमफ्राय सानस्क्रिन ओमफ्राय नै बेनो जाहैबाय फेस वासआ स' बेखौहाय आङो दायो फेस वास खालामनानै लानोसै बेयो जाहैबाय मोनसे फमिं फेस वास नै दायो आङो मोखांखौ सुनानै लानोसै स' गाइस दायो आङो मोखां सुखांनानै जेबो लागायाखै आरोना स' दायो आं इउज खालामगोन नैबे क्युरस्किननि जा मयस्चाराइजार आंनि थाखाय कास्टमाइज खालामनानै हरदोंमोन बेखौहाय इउज खालामगोन आं दायो आरो बे एपनि थ्रुयै जाखिनि बिथांमोना आंनो कास्टमाइज खालामनानै हरदों प्रडाक्ट्सफोरखौहाय बेफोर बिराद एफर्डेबल प्राइसनिनो अनलि 1500ल' गाइस स' नोंथांमोना डक्टराव थांनाय माने बिनि खरसाया गोबांसो जायो स' 1500आवनो आङो मोनब्रै प्रडाक्ट्सफोरखौहाय मोनदों आरो दायो आं इउज खालामगोन क्युरस्किननिफ्राय जा सानस्क्रिन हरदों बेखौहाय स' नोंथांमोना न'निफ्राय बाहेराव ओंखारलांबाथाय सानस्क्रिनखौ फोनथारनांगौ आरोना बाहेरावल' ओंखारलांबाल' नङा न' सिङाव थाबाबो नोंथांमोना बेखौहाय मयस्चाराइज खालामखांनायनि उनावहाय फोनथारनांगौ आरोना सानस्क्रिनखौहाय गाइस नोंथांमोनाथ' नुखांखाबाय आंनि थाखाय ओरैबायदि मोजां प्रडाक्ट्सफोर बिथांमोना आंनि स्किनावहाय मा प्रब्लेम दङ बेफोरखौ नायनानै कास्टमाइज खालामनानै हरदों स' बेफोरखौ इउज खालामनानै आं बिराद मोजां रिजाल्ट मोनदों आरो नोंथांमोना नुखादोंआनो आं डेइलि मेकआप इउज खालामबाबो आंनि स्किनावहाय दासिम एसेबां बिदि प्रब्लेम्स नुजायाखै आरो बेयावहाय नोंथांमोना इन्ट्रेस्टिं बाथ्रायानो जाहैबाय जुदि आंनि बे भिडिअनि होनाय डिसक्रिपशननि लिंकनिफ्राय जुदि नोंथांमोना साइन इन खालामो बा पारचेस खालामो अब्लाना नोंथांमोना 50 जननि गेजेरावहाय डिसकाउन्ट मोनगोन आरोना स' आंनि बे गेम्स 300 क'डखौहाय इउज खालामनो दाबाव स' आसा खालामो नोंथांमोना थाबैनो अर्डार खालामगोन आरो लोगोसे मोजां रिजाल्टखौ मोनगोन मेकआप खालामनायखौथ' आं नोंथांमोना दिन्थिखाबाय थाखायो स' मेकआप खालामनायखौ एसेबां दिन्थिबाय थाथ'ला जास्ट इउ थांबाय इउ फैबाय मेकआप खालामखांनानै मोनफैगोन आं स' आङो देलायबोखांबाय ओमफ्राय ड्रेसबो चेन्ज खालामखांबाय आरोना गाइस स' दायो आङो थाइलेण्डनिफ्राय आनैनो आरो नानिनो आङो गिफ्ट लाबोदोंमोन नालाय स' बेखौहाय हैगोन आरोना स' नोंथांमोनाबो आंजों नायबानो जाबाय जे नानि आरो आनैनि रिएक्सना माबोरैहाय जायो दे गाइस पलिश खालामनो हैदोंमोन बियो सक्स दंखायो आरोना सुआ थाइलेण्डनिफ्राय बायदोंमोन आङो जा मोजांखा नै ओमफ्राय बेखौ पलिश खालामनो हैदोंमोन बरिया जाबाय ओमफ्राय दुखुनांथाव खोथाया जाहैबाय बेखौ इदि सिन खालामनानै दोनबाय थानाया बाङाय गावब्रायनाय बायदि जादों आरोना आदारवाइज जेबो डिफेक्ट गैया ओरैबायदि मोजां सक्सआबो नै जा मोजांखा क्वालिटियाबो जा मोजांखा बेयावहाय दोनना होजोबदों आरोना माल बुस्थु लाबोनायखौ ओमफ्राय बेयावहाय नानिन्दो आनैन्दो दोङो स' आं बेखौ लांनानै हैग्रोनो
Nani, anai. Ani usman. Nai nisni gusliya de. Thang joldi gan na phai hole. Joldi gan na phai. Nile ma bas mun na lung bithai yar ibu. Jaldi se pehen ke aao. You? Wow, what a beautiful lady. Ji mojang thando nongo air hostess bai sando mitbai na. Somainai mondo na monakai bra Thailand niफ्राय labna hodo isang onnano. Oi, ji mojang mondo aro video bo mar mojang thando le. Bidda. Ba munting naina. Wow. Ji mojang thando. Angso posailaibai sigangथिंनिफ्राय. जा मजा नुखादा. सपना वही है वही रात का नशा अभी हार से देखा नहीं. Wah, bangai Minina hodo नै आनैनि थाखाय एसे गिदिर जादों होमबाबो आनैया मालाय गिदिरखौनो गानगोननो कम्फर्टेबल मोनगोन मालाय आनैया ना. आने? एकदम थाइलेन्डनि ड्रेसखौ आं लाबोनायखौ मोजां मोनदोंना मोनाखैलै? हा? माबा डायलग होना होदो दे नोंनि डायलगखौ नायनो बिराद मोजां मोनोनो आंनिया भिउवार्सफोरा. मा होनगोन दिनै? मा होनगोन गाननो मोजां मोनदों. हा? गाननो मोजां मोनदों. ओमफ्राय आरो दिल्लीयाव थांबाथाय गानलांगोन इखौनो. औ जागोन दे. दिल्लीयावबा माइनावा माला लाङोना? दिल्लीयाव माला लांगोन मिथिया आरो. जायखिजाया थांबाथाय गानगोन. इस बा दिल्ली नायनो बिराद एक्साइटेड नामा? दिल्लीयाव मा दं नों मिथियो? दिल्लीयाव मा दङ नायनो थाखाय? मिथिया थांबासो मिथिगोन. अ मिथिया? ओरै ताजमहलालाय माहादो दङ? मिथिया. ताजमहला? मिथिया. मिथिया? ए दिल्लीयाव दङब्रा. नों लांबासो नुगोनलाय. जों थांफेराखै नालाय. अ दे एसे गिदिंना होदोब्रा जोहोलिनो. डिम्पल जालायलायोलै मालाय हानिया. अरुणाचलनि मानसिसोना. बोरैबालाय फेसना. लेट मी फेसन वी. लेट मी. हाथाइखौ देखो. जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा नायदो बयबो. नायनावनि. ना फार्स्टनिफ्राय बुं आनैया आं माबायसा होनो? Hi guys. Hi guys. Khulumbai. दे होनदो. Khulumbai. आंनि बे भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा होनब्रा नोङो. Hey guys, नङा दे आनै हमना ला नोङो इउटुब चेनेल खेवबाय ओमफ्राय नों इउटुब चेनेल खेवबाय नों भिडिअ बानायगोन नों फार्स्टआवनो मा होनगोन जेनेबा? Hey guys. रब्रा आनैखौ बुंनो होग्रोदो एबारे नोंनिखौबो सोंगोन आं. खुलुमबाय. आंनिखौलाय माने एखे होनांगौ जाखो? नोंनिखौ नों होनदोब्रा नोङो चेनेल खुलिबा नों माबायसा होनगोन? बरायनाय बावहरनाय थाबाय मा थाबाय बेफोरखौ मादि होनगोन नोङो? Hey guys. Hello लोगोफोर. Hello लोगोफोर. Hello लोगोफोर. आंनि इउटुब दे जादो दा. आं दिनैहाय ओरैबायदि संगोन होननानै होनदोब्रा नोङो. दे. हाथाइ खाथिखौ गोजाननिफ्रायसो नुखादो. दे. Hi guys. दिनै आंनि इउटुब चेनेलखौ बयबो नायनो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनांगोन. नायनावनि चेनेल. बिराद गाजा होनबाय आरो सासे फैबाव. मानो होनालाय जल्दि नानिनियाबो इउटुब चेनेला मा जाखो? एबार मबाइल गोदान बायबासो जासिगोन इनिया दे होनदोब्रा. माबा खालामनानै थागोन ओमफ्राय
भइस ओभार खालामनानै आं हालाले स' गाइस नोंथांमोना नानिनि ड्रेसखौ मोजांसिन नुदो ना आनैनिखौ मोजांसिन नुदो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबावनानै दैले लावदंखौ अफिसाव दोनफैदो गारि सालायनानै माथो खालामबावनो ओरैबायदि ट्रेफिक जाम guys गारि सालायनो रोंनानै आं ड्राइभार मावबाय आरोना बेथना जाहैबाय 50,000 आंना बेथना आंना सालारियाव 50,000 नोंथांमोननोबो सोरबा आंखौ ड्राइभार लाखिनोबा 50,000 होनांगोन मान्थलि आं आरामसे दोनहैबाय थागोन ओमफ्राय दोनफिननानै बेबायदि माबायाव गारियावनो जनानै नेबाय थागोन आरोना जि गोजांदो गुवाहाटीयाव अखा हादो गाइस ओमफ्राय गोजांसोदो आरोना ओरैनो गुवाहाटीयाव गोजांथारामोन न'आव थांबासो जि गोजाङोमोन आरोना न'आव थांबासो स्वेटार माबा माबि बिदि गाननाय जायोमोन ओमफ्राय दा गुवाहाटीयावबो दिनैनिफ्राय गोजांबाय दिनै माने अखा हादोंमोन एसे बेनि थाखायनो गोजांदो नङाबा गोजांस्राया ओमफ्राय नै ड्राइभार मानसिखाय नेबाय थाबाय माथो खालामबावनो उपायथ' गैया बसआ मोनफैयाबा जोंलाय बहाथो थांनो मोननो नङा होमबा ओंखायनो नेबाय थाबायलै न'खय गुबुननिया जि गोथावखा जों माया जानो नागिरदों दिनै खोलो आं सियारा ह गोथाव नंगौना नङाथाय नानिया जाखांबाय होमबालाय बोरैथो मिथिनाय गुदुं गुदुं नै जि गोथावखा नोंनियालाय मा जेबो गैया नों इफोरखौ जाफेरदोंमोन आंनो थानासो जाफेरनो मोनबाय इमान गोथाव नों इखौ जायाखैमोन ना जि गोथावथारमोन आरोना घुगनिया सबसे गोथावसिनमोन नोंथांमोना घुगनि जानो मोजां मोनो ना मोना आं जा मोजां मोनखायो नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय जायोबा आंथ' बिराद जाखायो So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye